एक्चुअली गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आरोबाव फिन खनसे बरायफिननानै लाफिननाय जाबाय। आं दिनैहाय माखासे प्रमद बर'नि बिथाङा दिनै बेसेबांबा कौटि 100 कौटि 200 कौटि 1000 कौटि बिथांमोना बर' रायजो राजानि थाखाय फोरमायो बुङो। दिनैहाय बिथांमोना मैया हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैनानै मा बेसेबां डिक्लेयार खालामनानै गालांदों बेखौ एक्चुअली जों बर' रायजो राजाया सोरबा सासेया बा सोरबा गैयि न'खरा मोनफेरनाय बा गोसोआव दङ नामा आं बेखौसो एसे सोंनो लुबैदों। सोरबा जों गैयि न'खर बा बर' न'खरा मोनदों नामा? डेभेलपमेन्टनि पेकेजनि नामाव फैदों नंगौ, खिन्थु बेसेबां डेभेलपमेन्ट जादों? नोंथांमोना दिनै रां जाख्ल'नाय गैया होननानै बुंदों, बयबो जाख्ल'गासिनो दङ। नोंथांमोनखौ दिनैहाय गोबाङानो एग्जाम्पलाव होजायो रन्जित बसुमतारीनि डिपार्टमेन्टआवनो दिनैहाय गोबां जाख्ल'नायनि माबाखौ ओंखारनायखौ नुनो मोनो। दिनैहाय मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंनि डिपार्टमेन्टआवबो दङ जाख्ल'ग्रा। दिनै सोरखौबा नोंथाङा जाख्ल'बाय थादों बा माबा मोनसे खालामबाय थादों। आरोबाव बेल' नङा, दिनै नोंथाङा मा होननानै बुंदों बिथां प्रमद बर'आ आं चिफ EM MCLA GM जानो गोसो गैया। मा नोंथाङा बै समाव बर' रायजो राजाखौ आखायाव लानो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंदोंमोन नामा? आंनि सोंथिया बे। आरो नोंथाङा एकर्ड समावहाय बै बर' रायजो राजा बै दैदेनगिरिफोर बै सुबुंफोरखौ मा नोंथाङा ओरैनो दान्दिसेनि थाखाय लादोंमोन नामा? नोंथाङा दिनै 1000 कौटि थाखा डिक्लेयार खालामो एथ' कौटि थाखा जोंनो होदों होननानै, नाथाय नोंथाङा जों बर' रायजो राजानो मा जोंनि बर' दैदेनगिरिनि जेलाव थानाय सेंग्राफोर बिथांमोनखौ नोंथाङा बरनबाय बा जेलनिफ्राय उदां खालामनो हाबाय नामा? आंनि बेबो मोनसे सोंथि। जोंनि NDFBनि गथ'फोर जेलाव फासि जाहां जानानै थानाय आरो रन्जन दैमारि सारनि बारै नोंथाङा मालाबा बिखौ बरननायनि नामाव बा जों मालाबा मोनसे मोजां स्टेटमेन्ट नोंथाङा होफेरनाय रेकर्ड बा गोसोआव दंफेरो नामा? आं बेखौसो नोंनाव सोंथि सोंनो लुबैदों मिस्टार प्रमद बर'। मा नोंथाङा बै समावहाय बर' रायजो राजाखौ ओरैनो नंखाय बाखाय जिउ दान होनाय बा मुंख्लं जानाय बिथांमोनखौ नोंथाङा मा ओरैनो थगायदोंमोन नामा? दिनैनि बे एकर्डआ नोंथांनि माखासे फाव फान्दायनाय बेखौ होननानै बुंजागोन। दिनैहाय MOSखौ नायोब्ला जोंनि MOSआ बे नङामोन। माखासे बाथ्रायाव आं कयेक दिननि गेजेराव कयेक मासनि गेजेराव नोंथांमोननो माखासे खोथाखौ फोरमायगोन आं। दिनै प्रमद बर'आ जाय एकर्ड खालामनो थांनाय जाय एकर्ड सागानगिरिफोर बिथांमोना दिनै जेबोखौनो मोनथिया होननानै आंनि खुगायाव आंनि खोमायाव आंनि मेगनजों दिनै खोनानो मोनदों। जों बै सागान होनो थांनायाव जों सानसे सिगांल'सो जों सहैदों, बिनि सिगां जों जेबो मोनथिया बेखिनि बाथ्राखौ बुंदों। सानसे सिगांल' बिथाङा बुंदों, नाथाय दिनै बावहाय साननो गोनाङा बावहाय जानानै फैदों। नोंथां प्रमद बर' नोंथाङा जेसेबांखि बुङा मानो नोंथाङाबो सासे CM जानो बा EM बा जेरै हिमन्त बिश्व शर्मा बायदि एग्जाम्पलाव होजागोन। नोंबो बेफोरबायदिसो जानो हमदों नामा? मा नोंथाङा दिनैनि दिनाव आसामनि चिफ मिनिस्टार जानायनि सिमां दङ नामा नोंथाङा? नोंथाङा जानो सानदोंब्ला बियो गोरोन्थि जागोन। खारन दिनै बै समाव नोंथांजों दङमोन गोबां लिडारफोर दङमोन, गोबां बर' रायजो राजाफोरबो दङमोन, लोगोसे लिडारफ्राबो नोंथांखौ फोथायदोंमोन। दिनैनि दिनाव नोंथांखौ सिनायनो बुजिनो बाखि गैला। आं बेखिनिखौ स्पस्ट बुंगोन। मानो होननानै बुङोबा दिनै नोंथाङा NDFBखौ डिस्ट्रय खालामनो हादों, सिफायनो हादों। बावहाय नोंथाङा अमित साहा ना मा BJPनि लिडार दैदेनगिरि बिराद गिदिर स्ट्रं पावारफुल, जोंफोर जाहैबाय थुला। नोंथाङा बेजों आखायाव दङ, नाथाय नोंथाङा NDFBखौ डिस्ट्रय खालामनो हादों। बेहायनो क्रेडिटआ मोनसेल' दं, बाद बाखि जेबो गैया। NDFB आफादखौ नोंथाङा फोजोबस्रांनो हादों, बेनो जथेस्थ'। बिनि बाराबो नों दा लुबैसै आरो नोंथाङा सेकेन्ड टाइम गुबुन माबाफोरखौ लानोखौ दा लुबै। आं बेखौ स्पस्ट बुंगोन। नोंथाङा जेरैबायदि बुंदों, नोंथाङा आरो BTCखौ BTR होननानै बुंदों, बिराद गिदिर बाथ्रा बुंदों। बेफोरनि भिडिअ दं, आं लाबोगोन साननैसोनि उनावहाय। नोंथाङा बुंदोंमोन CMबो जाया EMबो जाया, जोंनि रिजोना
बिराद गिदिरखा 7टा स्टेटजोंसो जोंहा मोनसे रिजन दङ जोंहा बर'यैनो एक्सट्रायै रिजन लाजिनांगौ प्रमद बर' नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों बे जोंनि रिजनावनो अनलि नामखौल'नो बेबो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै नोंसोरो मानो हायाखै नोंथाङा दिनै बर' रायजो राजाखौ थगायदों NDFBखौ थगायदों माने नोङो दिनै बर' रायजो राजाखौ फानदों थगायदों सिफायजोबदों जेरैखि जाया हागौ एरै सिफायदों खारन नोंना मोनसे सिमां दङमोन नोंनि सिमाङा जाफुंदों बेखौ आं मानिगोन खिन्थु सेकेन्ड टाइम बर' रायजो राजाखौ सोगाबनो दानाजा थ' लोगोफोर माखासे बाथ्रा बुंनायाव जुदि गोरोन्थि जादोंबा आं बर' रायजो राजानाव क्षमा बिदों जय बर' हारिनि